माबादि मोनदों गोसोखौ मोजां मोनदों आरो बयनिबो सायाव अति कृतज्ञता थादों दे रायजोआ आंखौ अननानै आरो आंनि सायाव बिसास आस्था लाखिनानै एथ' भट होदों बेनि थाखाय रायजोखौ साबायखर होनो सानो सोरखौ भटनि फारागा 49,900 बेसेबांबा बेबायदि डिफारेन्सआव देरहागोन होननानै मिजिंथि दंखायोमोन थारमाने बेनिख्रुइ बांसिनसो दंमोन खिन्थु अबेबा एसे अबेबा मोनसे भुल जादों दा बेनि थाखाय बेनिख्रुइ बांसिनखौ जों आसा खालामदोंमोन देरहानायनि उनाव नेक्स्ट स्टेपआ मा जागोन नेक्स्ट स्टेपआ नायनायसै मा मोनो ओरैनोथ' महिला समाजा जोंना आइजोफ्रा मिनिस्टारखौ लुबैदों जुदि मोनोबा आइजोफोरनि थाखाय खामानि मावनो गोसो दं आरो जुदि मोना होमबाबो मावनानै थांनायनि गोसो दं नोंथांनि देरहानायाव सोरनो क्रेडिट होनो सानो रायजो राजा एक नम्बर आरो लोगोसे जोंनि पार्टिनि हाइकमान्ड PNB बडिनि जेसेबां जोंनि सिनियर लिडारफोर दं बिसोरखौ आं साबायखर होनो सानो आरो लास्टआव हाग्रामा महिलारिखौबो होनो सानो बिथाङाबो जे लास्ट आंखौ माने आंनि प्रति बिसास लाखिनानै केन्डिडेट हिसाबै होदों आरो दिनैहाय आं बाहाय गसंथानो हादों बेनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPFनि गासैबो जे बिजाथिफोरा देरहानो हाजोबबाय दिनै बिनि सायाव मा बुंनो सानो निश्चय बिथाङा मोजाङै सानै हयैनो होदों केन्डिडेटफोरखौ आरो रायजोआ BPFनि सायाव आस्था दं केन्डिडेटनि सायाव थालागि दाथा खिन्थु BPFनि सायाव आस्था दं दा बेनि थाखायनो आं सानो बयबो देरहानांगोन आरो जों बे आस्था आरो भरसाखौ लाखिनांगोन केन्डिडेट हिसाबै जाय देरहादों दिनैहाय देरहादों होननानै नङा दिनैहाय रायजोआ दे आसा खालामना जोंनो भट होदों जों बेहाय जोङो माबानांगोन आरोखि खामानि मावनानै खोन्थानांगोन रायजोनो दिनै गोबां लोब रायजो राजाफ्रा नोंथांखौ बरायदों बिसोरनि गोसोनि साननायफोरखौ माबायदि पुरन खालामनो सानो आं जेसेबां हागौ एसे पुरन खालायगोन आरो गभर्नमेन्ट हिसाबै जा खामानि मावनांगौ रायजोनि बे खामानिखौ मावलांजोबगोन